जोंनिया जिथु पायनार एकाडेमि बरमानिफ्राय जिथु एडमिसन, बे एडमिसना दिनैनिफ्राय जागायदों आरो जोंनि बे पायनार एकाडेमियाव एडमिसना जोबोद खम समनि गेजेरावनो जोङो लिमिटेड सिट नालाय फोजोबनो सानदों आरो गोबां गोजान गोजाननिफ्राय गथ'फोर जोंनियाव फरायनो फैयो आरो पेरेन्टसफोराबो गोबाङानो गोजान गोजाननिफ्राय जोंनि बे पायनाराव फरायनो फैयो जोंनि कुवालिटि इडुकेसननि थाखाय। ओजों जोंनिया सोनाबहा क'क्राझार, चिरां, बिजनि, ओजों दरं, उदालगुरि, बाक्सा, धेमाजि, सिमेन्ट सापरि, गोबां गोजान गोजाननिफ्राय फैयो फरायनो जोंनि बे कुवालिटि इडुकेसनखौ लानो थाखाय। जोङो इनटेक केपासिटि गोबां लानाय जायाखै, थाबैनो फोजोबगोन आरो जोङो। आरो जिथु जोंनि दर्पन पर्टेलावबो जोंनिया गोबां दिन मोनसे अपेनखौ होखानाय जायाखै एडमिसन डेटखौ, ओंखायनो थाब थाबै एडमिसन जेन लाफैयो, बेखौनो आं गोरायुं हिसाबै फोरमायनो लुबैयो। बेयाव जोंनिया दा पायनार एकाडेमियाव साइन्स आरो आर्ट्स मोननै स्ट्रिम दङ। ओमफ्राय सेक्सन वाइस फोरोंनाय जायो। सेक्सन मोनब्रै, मोनबा बिदि गोबां सेक्सन खालामनाय जायो। गथ'फोरनि जिथु मेरिटरियास पार्सेन्टखौ नायनानै जोङो सेक्सन खालामनानै स्पेसियेल इडुकेसन होनाय जायो, आर्ट्सनि थाखायबो आरो साइन्सनि थाखायबो। आरो JEE आरो निटनि आरो एनडिएनि थाखाय जोङो बेयाव इन्टिग्रेटेड कर्सबो होनाय जाखायो, जायनि थाखाय गथ'फोरा जोबोद मटिभेटेड जायो। जोंनि बर' जिथु बिटिसि एरियानि अल आसामनि गासिबो गारजेनफोरानो JEE, NDA आरो निटनि इन्टिग्रेटेड कर्स होनाय जायो। बोसोरसेनि कर्स, माने जोबोद खम बेसेनावनो होनाय जायो। जों फरायसा फरायसुलिफोरा आरो बिमा बिफाफोरा जोंनि बे पायनार एकाडेमियाव फैनानै जोबोद मोजां कुवालिटि इडुकेसन लानो हागोन। आं बेखौनो गोरायुं जानानै, बे कलेजनि गोरायुं जानानै आं फोसावनाय थाबाय। बेजों जोङो माने एडमिसना आलादा आरो JEE बा एनडिए आरो निटनि जिखिनि कचिंनि फिस, बेखौ जोङो एसे आलादायै जोङो फोसावनाय जायो। दा बर्थमान जोङो एडमिसननि थाखाय जों माबा खालामगासिनो दं आरो फोसावगासिनो दं, एडमिसन सोलिगासिनो दं। बेनिखायनो गासैबो गोसो गुदुं फरायसा, गोसो गुदुं बिमा बिफा गासैखौबो जोंनि बे फरायसालियाव फरायफैनो हागोन, बेखौनो आं खावलायबाय। एडमिसन लाफैनो थाखाय थाबैनो जोबोद मोजाङै जों कुवालिटि मेनटेन खालामनाय जों जायो। साबजेक्ट वाइस जोङो गोबां साबजेक्ट टिचार्सबो दङ। फिजिक्स, केमेस्ट्रि, मेथ्स, बाय'लजि गासै साबजेक्टआवनो एभेलेबेल स्टाफ दङ। आरो फरायनायफोराव, फोरोंनायफोराव माबाफोर बुजि मोनाब्लाबो फरायसा फरायसुलिफोरा जोंनि बे साबजेक्ट टिचार्सजोंनो जोबोद मोजाङै माने कनसेप्ट बेस फोरोंनानै जों गथ'फोरखौ फोरोंनाय जायो। आरो औ, हस्टेलाव थानानै फरायनो हानायबो जोबोद मोजां फेसिलिटि दङ। बयसफोरनि थाखाय आलादा हस्टेल आरो गार्ल्सफोरनि थाखाय आलादा हस्टेल। जोबोद मोजां कुवालिटि निउट्रिसन फुड जोंनि हस्टेलनिफ्राय प्रभाइड खालामनाय जायो, होनाय जायो। बेनिखायनो नोंथांमोना जेबो जिंगासिनो गोनां खोथा गैया। गोबां फरायसा फरायसुलि, बिमा बिफा नोंथांमोना इन्टारेस्टेड, जायफोरा गोसो गुदुं, थाबैनो एडमिसनखौ लाफैनो थाखाय आं खावलायो। आरो बेयावथ' दंखायो जोंनिया, बेयाव जोंनि जिथु कमिटि दङ, मेनेजमेन्ट कमिटि दङ कलेजनि, बिथांमोना गोरिब थाखोनि मोजां नम्बर लानानै उथ्रिनाय, जायफोरानोखि रां रुफानि थाखाय बा फैसा थाखानि प्रब्लेमनि थाखाय मोजां कलेजाव एडमिसन लाहैनो हाया होननानै दुखु जायो। नाथाय जोंनि बे कलेजआ दिनैसिम गोबां दुखिया न'खरफोरखौ माने फ्रि अफ कस्ट, गरसेबो थाइसेबो रां लायालाबासिनो फोरोंनाय आं नुनो मोन्दों। आरो आं बेयाव मावनायनिफ्राय दिनैसिमबो बेबायदि गोरिब थाखोनि न'खरनि फरायसा फरायसुलिफोरखौ अनसुंनानै बा अनसुंथाइ होनानै बा फैसा रां लायालाबासिनो फरायनाय जों नुनो मोन्दों। आरो बे जोङो होनाय जादों, गोबां गोरिब थाखोनि मोजां मार्कस नम्बर लानानै फैनाय फरायसा फरायसुलिनो जोङो फ्रि एडमिसन आरो जानाय लोंनाय गासैखौबो जोङो माने फ्रि होनाय जादों। आरो।